बे बाजारखौ काचुगाव होनो। ओमफ्राय पेप्सुआव थांनो थाखाय साहाथिंजाय हाबनांगौ, नर्थ साइडजों नैबे लामाजोंनो थांनांगौ। जेसेबां गोथौ हाग्रा हाबो एसेबां हाग्रायाबो बांसिन जालाङो आरो नायलांबाय थाबानो जाबाय। बे हाग्रानि नामखौ सानफान होनो। आं लिरनानैबो होखादों, बेनो आरो। गोथां मोनामलायखाबाय, हाग्रा गोथां ना। लामायाव जों मैदेरबो नुलांदोंमोन, नाथाय खेबस्लाबनो हायाखै आङो। जों पेप्सुआव थाङोबा सिदा फैनानै बेबायदि मोननै लामा गावफैगोन, ओमफ्राय जों राइट टार्न लाबानो पेप्सु सहैगोन आरो। जेबो आन्दायनांगौ खोथा गैया। भिडिअखौ मोजां मोनबाय बायदोंब्ला साबस्क्राइब खालाम अननानै, आरो लाइक होनानै होबानो जाबाय। शेयारबो खालाम। जेबो कालारखौ कारेक्सन खालामाखै, जा कालार नुदों बे गावनि अरिजिनल कालारजों। माबाफोर सोंबाय बायनोबा कमेन्टआव होनानै दोन, आङो हानायखिनिखौ रिप्लाइ खालामजोबनो नाजागोन। सालायबोलाय आंबो गाखोगोन, आं गारिखौ लानो। जों दा सौफैबाय फरेस्ट अफिस, फरेस्ट नेग्रा बेयो न', ओमफ्राय बेनो पेप्सु आरो बै हाजो नुहुरनाया बेनो भुटान जाबाय। बेनिफ्राय आरो गारि थांजाला। बाव बिराद गिदिर गिदिर साल बिफां, साल दंफां हमनाय दङ। बिदि नुफेराखैमोन आं, एबारसो नुफेरदों, फार्स्ट टाइम।
भुटान गोलैजोब्बाय बियो बिदियाव सालायग्रा नङा बोरै सालायो गारिखौलाय बिदियाव समायलै गंसे गारि दंबावोमोन ग्रेट नाइटेन बेखौ जों गोजावनो दोनबोबाय अन्थाइखौ नायनो रोंना रोङाखै नोंलाय कालार फुदोंलै अन्थाइआ फैखांखाबाय आं दैया ओरैबायदि फैनो खारसारबाय उफायबा थाङोबा लहाफखौनो फुनो गैयाबा माबायदि फुयो नायखानाय बै गासिबो भुटान हाजो जाजोब्बाय जों दहाय थाबायबोनाया नैबेजोंनो थाबायबोदों बे गारिखौ बैयाव दोनबोनानै बेजोंनो ओरै थाबायबोदोंमोन लामाया बेनो जों थांदोंबाबो जेबो लेथ्रा खालामबोआखै जेबो जिनिस गारबोआखै जोङो ज' मोनसे जायगायाव दोनबोदों थारमाने बै गोजौआव दोनबोदों आरोखि
मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम।